पाइथागो पापिया दत्तनो ख्लाइजाखा 6 আগরতলা कन्स्टिट्यून्सी आमचायो बीजेपी बदलनि बातायनाय ककतिसालो काइसा प्रेस रिलिजनि बिसिंतै 6 আগরতলা कन्स्टिट्यून्सी आमचायो पापिया दत्तनि मुं साग्लायखा हाकतर बीजेपी काइसिने आसुक थाइनो याकरि सासला पुइला बेरामा 48 कन्स्टिट्युएन्सी आमसायो बातानि रंनि मुंबतां साक्लायमानि बीजेपी सासल सारिगो आईपीएफ तिनो काइबा आसुक थाइरिमानि यागुलो पाइथागो 6 আগরতলা कन्स्टिट्युएन्सी आसुक थाइनो याकरि ते काइदो कन्स्टिट्युएन्सी आसुक थाइनि बातानि रंनि मुंबतां साक्लायमानि बीजेपी आबनि यागुलो ककतिसाल दिब्र काइसा प्रेस रिलिजनि बिसिंतै 6 আগরতলা कन्स्टिट्युएन्सी आमसायो पापिया दत्तनि मुं साक्लायखा हाकतर बीजेपी गतालखेते खरकसा बोरै बातायनायनि मुं साक्लायजाकमानि यागुलो खरकसिनि काका बीजेपी नि बोरै बातायनाय केबंनाय बदलनि बातायनाय रंनो मेसेनि कप्लाय अंगनानि बागै बेलाय खातुंजाक पापिया दत्त फियाबा कांग्रेस ते याक्सि बदलनि बातायनाय एमएलए सुदीप राय बर्मनो मेसेनि कप्लाय दे अंगै माननो पापिया दत्त आबा जरानो कक सानाय राजखर आगुलिनि सिमी प्रणबनि ककथुम चिन खरा।